그런가 인터만 안 피글라비야 먹고 가면 만에 안을 홈 땡콩도 문제 인터만 뭐 샤프 그 하나는 그 샤르브 칼마 샤르브 칼마 랭kai ore bagi tension dunga mane di pun ka kan tension dunga arang korni pase bahut tension dunga arang kainga pigur labna hatamun nuntama gazmunna arang nuntama onglega shar kalma hallega so nuntama andini pigur labna ya mane jabai nuntama abi ko tanmer aro tatel nang bujim doja go dini baging naga so gas nuntama ondai busho habajana ya ore bagi khongwa ajekari nei 강을 하바자바 강을 홍레바 어를 홍 죽자바 만에 시간 하바자네 퍼크부 가 홍가 신유 동어 아르 가 하바자네 퍼크부 홍가 신유 동어 온데 이버쇼 어크로버시니 가이 시거버시니 가이 우니버시니 가이 데프코 홍가 신동의 지근가 온데 이버쇼 하바자네 그 홍가 신유 동어 सरकारा 서 비ግनो खालामनांगौ आंनि थाखाय जोबोद मोजां माने बिदिनो बिखुङै गासिबो सोलोंगोन आरो गासिबो जागोन आरो रिलि सिङाव थानायफोरा गोसो थोलायनायफोरा बिसोरखौबो गासैखौबो हमनांगौ आंनि थाखायबा माने अब्लासो बेफोरखौ गारगोन अब्लासो बुजिनो हागोन अब्लासो लेखा फरा गासैयावबो जौगानो हागोन जोंनि बर'ल' नङा गासैफोराबो हमजाजोबगोन जोंनि बर'ल' हमजायाखै हारसा बांगाल नेपालि गासै हारियानो हमजाजोबगोन उन्दै बैसोआव हाबा जानाया माने बेफोर आयेनखौ खालामनाया आंनि थाखाय मोजां मानो होनबा बिदिनो उन्दै बैसोआव हाबा खालामनानै मा जागोन मा लोंगोन नांलाय खमलाय एना एनि समाजासो गाज्रि जायो जोंनि हारिया मोनसे गाज्रि जायो थासारिया मोजां फैया उन्दै बैसोआव जुलि जानाया बहुद थायो दिल नङा जुलि जानाय खोथा नङा बहाबा खामानि मावनो थांनाय हस्टेलफोराव खामानि मावहैनाय उन्दै मानसिफोरखौ फरायालासिनो बिसोरखौबो हमगोन लासैनो हमगोन फोरमायगोन गासैखौबो हमगोन खामानि मावनाय उन्दै बैसोआव फरायालासिनो गोजान खामानि मावनो थांनाय बेफोरखौबो हमगोन बेफोरखौ हमबासो मोजां जागोन आंनि थाखाय आरो नोंथांमोना माबोरै जागोन नोंथांमोननि थाखाय कमेन्ट खालामगोन मोजां नङा नोंथांमोननि थाखाय आंनि थाखाय मोजां नोंथांमोन आं गासै फुल डिस्ट्रिक्ट गासैखौबो होजोबगासिनो दङ माने लिस्टखौ आरो डिस्ट्रिक्टआव बेसेबां गामि दङ बेसेबां माबा दङ बेखौ नोंथांमोना नुनो हागौ आरो देखायगोन नोंथांमोना बिदिबा नायगोन नोंथांमोन नै स' गाइस बेनो नोंथांमोना नुगासिनो दङ दा बेनो आरो मोजाङै ना बेसेबां गामियाव बेसेबां डिस्ट्रिक्ट मोनसे डिस्ट्रिक्टआव बेसेबां माबा दङ गामि जिल्लानि सरि गामि मोनसे डिस्ट्रिक्ट माने जिल्लायाव आरोना मोनसे गामि माबायाव डिस्ट्रिक्टआव स' बिदिनो नोंथांमोना उन्दै बैसोआव हाबा जानायफोरखौ हमदो आरो लोगोसे रिलेसनाव थानायखौबो हमगोन होननानै खोनानो मोनदों आरो लोगोसे गोजान खामानि मावनाय थांनायखौबो हमनो हागौदां खोमा बेखौबो लासै जानो हागौ ओंखायनो नोंथांमोना साबधान थादो
जोंनि आसाम सरकारनिसिम दा बहुद स्ट्रिक्ट सोलिगासिनो दङ जोंनि आसामा दा इयाव सरकारा बहुद स्ट्रिक्ट खालामदो ओंखायनो साबधान थादो लेखा फरायाव मोजां सोलोंथाइ होदों बिदि रिलेसनाव थानाय गोसो थोनायफोरखौ गारदों नोंथांमोना गोसो थोनोबा मोजां नायनानै गोसोथो आरो बैसो जानानै गोसोथो मोजांमोन आरो हाबा जा जुलि जा बैसो जानानै आरोना उन्दै बैसोआव 18 बोसोर 14 बोसोर 15 बोसोर 16 बोसोर 17 बोसोर बेफोराव जुलि जानाया गाज्रि जायो थासारिया माने गाज्रि जाना फैयो आरो जोंनि बर'फोराल' नङा गुबुन हारिफोराबो थासारिया गाज्रि जाना फैयो बेनिखायनो आं जोंनि बर'फोरखौबो मोजां थासारियाव फैनो थाखाय आं मोनसे खावलायगा आरो गंसेङा खावलायगा आरोना नोंथांमोनखौ जोंनि बर' हारिखौ बिदिनो उन्दै बैसोआव हाबा जाब्ला गोबां साजा मोननांगौ जायो साजा मोनसे केस जाब्ला बहुद टेनसन जायो ओरै नङा ओरै थानांगौ ओरै नङा ओरै थानांगौ ओरै जाया ओरै बहुद टेनसन जायो माने आरो गोबां फैसा नांगौ जायो मोनसे केस सेफायनोबा आरो मोनसे सासे मानसिखौ केसनिफ्राय बख'नो एबा सेफायनोबा बहुद गोबां फैसा नांगौ जायो आरो बहुद खाथिनांगौ जायो उकिल हमनांगौ आरो माबा नायनांगौ बहुद कागज पत्र नांगौ जायो आरो बहुद फैसा खारो माने नोंथांमोन बिखिनियावनो भिडिअखौ नोंथांमोना निउसफोर खोनादों जानो हागौ आरो निउसआव गोबां होगासिनो दङ नोंथांमोना निउस नायब्ला बुजि मोनगोन आरो गोबां भिडिअ नायबा बुजि मोनगोन नोंथांमोना बेफोरखौ नायनांगौ इम्परटेन्ट बेफोरो मा जादों मा जायाखै नोंथांमोन जिखिनियावनो नोंथांमोना साबसक्राइब खालामाखै साबसक्राइब खालामनो हागोन गेजेर ससेयाव बुंथिना होबाय साबसक्राइब खालामनो हागोन प्लिज अननानै आरो लोगोसे अननानै शेयार खालामनो हागोन आंनि बे इउटुब चेनेलखौ टिआरसिखौ नोंथांमोन माने उन्दै बैसोआव हाबा जानायखौ जोङो ओरैबादि नायबिजिरगासिनो दङ जोंनि अखम सरकारा जेनेबा जोंनि सरकारा आरोना ओरैबादि नायबिजिरदो माने बहा दङ बहा गैया बेसेबांजों दङ बबे जिल्लायाव बेसेबांजों गामि दङ बबे जिल्लायाव बेफोरखौ सबखौबो नायबिजिरनानै हमगासिनो दङ खांनानै आरो फैयै रिलेसनाव एबा गोसो थोलायहांबाय थादो दा उन्दै बैसोआव फरायनाय समावनो गोसो थोलायबाय थादो बे समनिखौबो हमगोन होननानै मोनथिदों माने हमनोबो हागौ आरो हमगोन माने ओरै रखम गोरा खालामगोन जोंनि सरकारा मोजां नांगोन बिदि गोरा खालामनायखौ सबबो बाख्नायगोन आरो खायफा दुखु मोननायखौ बेखौ बाख्नाया जों बाख्नायो आरो जोंफोर माने ओरै रखम मोजां नांगोन बिदि खालामनायखौ जाहाथे उन्दै बैसोआव जुलि जानानै नांलाय खमलाय दा खालाम बेखौनो बे हामगोन आरो माने बेफोरो जायो जानाङा जाथाया जायो उन्दै बैसोआव बेफोरखौ सानफ्लाङा सानो खोब खिन्थु खम सानो आरो साननायबो खोब सानो खिन्थु साननायफोरा बाहाय एसे खम माने बेनिखायनो उन्दै बैसोआव हाबा जानाया बांलांदों मानो बांलांदों बेफोरखौ जोंनि समाजाव नायबिजिराखैमोन दासो नायबिजिरनायखाय बेफोरो खमायगोन लासैनो खमायलांगोन बांनाय नङा बिदि लाखिबाय थानांगोन गोरा खालामनांगोन जोंनि सरकारा अब्लासो खमायगोन गोरा खालामनानै थानांगोन गासैखौबो जिहेथु जोंनि सरकारा बे खामानिखौ मावदों बहुद मोजां नांगोन आरो आं गोसो गोरबो साबायखर बावहरदों खामानि मावग्राफोरखौ माने हमनांगौ उन्दै बैसोआव जुलि जानायफोरखौ आरो रिलेसनाव थानायफोरखौ मोजां नांगोन आङो मोजां नांगोन जितु सरकारा जोंनि बे खामानियाव हेंथा होनाङा जोंनि सरकाराव गासैबो सापर्ट खालामनांगौ माने अब्लासो जोंनि गासै जोंनि हारियाल' नङा बर' हारियाल' नङा गासै हारियानो मोजाङाव फैगोन बर' हारियाबो मोजां थासारियाव फैनोबा सापर्ट खालामनांगोन
Arı yıkını hariye bu mıgan taşarı peynuva şakbak kınangım şarkıkı. Dani yoga leka porengani leka sinongı eva iskul porashari eva koreşomongı göşe kırlayı beşom미크부 검건 흔하니 큰하니 문가 맹액하니 잡은간 카드 정이 포라슈리 포라 맹액하니 göşe kırlayı 그 가샹카 아르 이용어부 가샹카 göşe kırlayı 하건 하바자나 하건 솜 아르 bü시 잡라 솜 아르 bü시 잡라 다 솜하고 포랭강안의 솜 가만히 먹는 이 솜 능지 또 가만히 포랭강은 가만히 먹 노 타는이 가만히 먹 리프르크 집어사나 능지 또 디니니 솜하고 포랭강안이 집어 우가게 백각 어른이 등은 리프르 집어 가만히 흐아 이제 또 안기니 뉴스 프로그램 문간 아는 뉴스 문간 감무아 베크는 감무아 문강에 그난 문간 아는 미치가 이제 또 안부 문가싱의 긍어 베바카긍어 액체를 금리 바카긍 문가싱의 긍어 전감은 미치는세 비교와